Wah, masih सानजौफुलै उन्दुनो हायाखैमोनलै बेरायनांसिगोन नाब्रा माथो र' आयना नागिरनो आं साला आंनियालाय खोरोब्रा माथो फिसा साथारलै बेलाय मोनसेलाय बोरो माथो एखेसो जासिगोन बेनो दुगैयाखैबो जायो बिदिनो थांसैलां हे सरलै थांनोसै साला साला Hello. Wah, mana lau gisle? Yeah. Hello, Sona. Hello, Ma. I love you. Ayu. Yes, dasar dong. Mohon kasih kenang aku. Ya sir, selalu nuabra made boring tarle. Boleh asal, babai siang. सामफ्रामबो फैयो सिख्ला सासेबो नुवा माथो आंनो सासे बनना होदोब्रा नोंसिनि गामिनिखौ गैयालै जों गामियाव सिख्ला सासेबो बांगाल हौवाजों खारजोब्बाय गैला नागिरगोन र' औलै आसोल माथो बर' सिख्लाफोरा बांगाल सेंग्राफोरजोंसो गैखाला बांगाल हौवाफोरजों खारस'नहैबाय रावबो गैला सिख्लाफ्रा Oi, Suraber, ma beda kondongब्रा माथो मेथाइबो उल्थां-फाल्थां जायाखैलै ओइ सोर नोंलाय आया ओइ मा जाखो ओरै मा थांनांगौ आलाय बले ओरै जलि आया मा जाखो दोद ये मा जाखो सोनाफोर ओइ होनोसै नामा बेखौ होदोलै आया गिटारजों थां होगारगोन ना आया होनोसैलै बालाखौ होनोसै होना साला खारबायना नोंसोरखौ नागिरदो र' हाला अन्थाइ बिदिनो मोनसिला नोंखौ एबार नोंसोरखौ नायगोन र' नोंसोरखौ जों हामा सिलायबाय बाथाय नोंसोरखौ र' सालाफोर एकदम बारे थां नोङो नोंखौ एबार नोंखौबो गावफ्लंगोन आं आसुनाव फन खालामनांसिगोनलै लेंहरनांसिगोनलै माथा सोरसोलाय हेलौ आं थांगासिनो थाबायलांगासिनो नों बे जायगायावल' थाबाय था होखानांगौ सालाखौ नङा माथो मैया जोंनि मेथाइखौ जायाखै होननाया सालाया होना हरनांगौ बेखौ होआलाय बियो फैबाय था नों जायला दे फैबाय था दे थाब फैदो बे जायगायावनो दे थांगासिनो आं बै मानसिखौ बुनो मोनबानो जाबाय दोनोबाल' बिगुर बिसिथारगोनलां सालाखौ दे दे जागोन माथो दाबो सफैयाब्रा आसोलालाय बोरिंलै ओइ आसोल सफैबाय नामा नोङो गोबाव जाबायलै नोंथां लामायाबो गोजान ना साइकेलबो गैया गारिबो गैया ओइथिं जिरायसै जिरायदो आसोल बेयावनो जिरायसै आं गिटाराबो बोरायथारबायब्रा बेखौनो दामसाबायाबा दिनै मैयानि सेंग्राजों बुलायनांगौ दे सेल्फि लानोसै जोंहा दे मासि गिदिर मबाइलालाय माला बायदों नोंलाय मैयाब्रा दे मिडिल फिंगार देखायबावनोसै आं मा नुखो बिलाय मा गिदिंबाय थाखो जाबाय दे ओइ नै आसोल मैयानिया बहा ओइलायब्रा होनांगौलै होनांगौलै मा जालायखोब्रा
ayah ayah. Oh, Aku wale ayah ayah. Tar na. Funali ayah. Ayah ro itu ro. Ya, Are. sana. Are. Aduh. Apa? Nungkunden. Tarislang. Sekarang kenang. Salah. Aduh, salah. Salah ya. Salah. Salah. Wah, Aduh. ada asap ini dong. Salah. Ya, sini dong salah. Ada nunggu. Ya Allah. Ada. Woi, cepat lah.